टिप्रानि कॉक्सन होरां फिसावै जों तिखौ सोलायनो सानाय जों से आईपीएफ दिरंनाय जों बाबा एमएलए जों आईपीएफ दिरं बाबा मिनिस्टारिया रांना हामजानानै पावरना हामजानानै जों टिप्रामा थानाय एमएलए मेनो तिला माथारि मिनिस्टार ति बगरे ति तो असेंबली बो मकल बाय मकल मिलु याक फिसावै जों जिने गाटा टिप्रालेन जे टिप्रानि सुख दुखनि कॉक जों तिखौ सोलायनो सानाय जों बुयहाया आं लासबारिखौ सोलामो जोङो टिप्रासान थगैनो बागै टिप्रासान थगैनो बागै गोबां बोसोर सिपिएम खायथांगा सिपिएम खायनायाव आं सोलामो जोङो अ मान्दाय आमचाया दाबो गोबां कुना खायथा हाबै सिपिएम हाबै दंनायखौ आं सोलामो जोङो 25 थाखा 35 बोसोर नरक सिपिएम खायनायाव दं समय रिजाखा टिप्रासान दा हांग्रायिखा दा खायखा नरका हाबै साइमानो आईपीएफ दिन डिमान्ड टिप्रालेन दंमाने अब त कमाय थाखा वाटै न बारो नों सिपिएम र 25 बोसोर टिप्रासन हांग्रानि बागै जों तामो डिमान्ड दिसाका टिप्रासन हांग्रायाव जों तामो खायगा नों किसो वासना प्रयजन दं अचिन टिप्रासन अ समयलो बेयाव जों बुबाग्रा जों थगायग्रा जों तेरमो जों थगायग्रा जों सुद एमएलए मिनिस्टार होङै जों पावर लानानै जों थानानै जबा जों बर जों एके जों 19 दफा जों टिप्रासन एक लगे माहिनाय जों ताबो जमातिया कलाय रियां टिप्रासन जराया बहाय हिना जराया बकजा कुपुर हिना जराया जों थांजा होङै जिन महाराष्ट्र ते आर्थिक 10 बोसोर लगिरबाय जों टिप्रासन हामनानै थिनां जों गाटा टिप्रानि बागै जों जमा खायनाय दागुदे बुगुदों गोबां नेता दङ गोबां लिडार दङ टिप्रासन खेत तांरबाय टिप्रासन सटिक नेता सटिक लिडार गैयैनि बागै जों टिप्रासन तिनिबो बे थंजायै दङ जोंनि जे माने सते जों ताबो मायाङै दङ सटिक समायाव सटिक डिसिसन लाना बागै जों ताबो एके जराफाय सबै दागुदे बुगुदों जिनि हानि बुबाग्रा जिनि जोङो लगिर दाबो जोंनि बुबाग्रा जिनि बागै जायनि आखाय कौजो खाय दङ ताङै खाय दं बपिनि बागै खाया बनिनि आनि बागै आनि साय जेदेक जेदेन फायनाय बंनि बागै जों बरमा खासिग्ला जों तिरि खरम दिसालायो जिनि जे मूल डिमान्ड गाटा टिप्रानि खरम जों दिसालायो जों तिरि गामि गामि आमचाय बाजार जों तिरखौ सालायमा दङ जों तां गाटा टिप्रानि नां जों गाटा टिप्रानि आमा कारनखा जों टिप्रासा बसम সেই 60 থেকে 70 বছর সময় গোबां পার্টি খেলেকা 25 থেকে 35 বছর সিপিএম সরকার চালু থাকা কংগ্রেস থাকা তাবো বিজেপির চলনায় কয়জা যিনি মহারাজ থবাইগলা তাবো সাবো থবাইগাছিনো নরগো থাইমানা প্রয়োজন দङ অমানদাই হাতিও তিনি পান্ডা দङ কিসা খেলাও আইপিএম থানায় এডিসি 5 তাতি তাগো অজিতিনি বিজেপি হামনাকো आं जाय कलेज फरायफोरनि जिमे आं जेफोरो संग्राम खाय दङबा जे टिप्रासन हांग्रायाव जों जेफोर सावथाय अबफोरनि जिमे अ ताखौ अजितजों जों तिरखंबो नगो चिन्ता बराम सनबाय गोबां माजि आइपि खेल जों तिरखंबो नगो जों बंनु खाबा तावाफोरो जोंबो सालसा जों आइपि तियो जे बं डिमान्ड जों हामजागै टिप्रालेना हामजागैनो जों बट रय तिरि बिजेपि आइपि सगर फायो बेबा तिरि नों बियां थांगा नि आइपि तिरखं बियां थांगा नि